बुरखाय हानो गोसोखौ आंनिबोथ' मानिया बे खोथाखौ दासिमबो थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। हेल' लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि टाइटेलानो जादों मा जाखो। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमबो नैबे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सिद्धार्थ बर' आरो जुहि नार्जारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिट्टु नार्जारि आरो नमिता बैसुमतारि। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिया ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदान हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय नेक्स्ट भिडिअनि आपडेटआ थाबैनो फैगोन।